Hello guys, खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखो दिनै आं जेनेबा थाबायदों आरोना बेनिफ्राय नोंथांमोननो जायगा खिथिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नैबे सावलाय बागानमोन आरोना किन्तु मा नाम बेखौ मिथिया ओमफ्राय नै बिसोरो साप्लाय खायो आरोना मोजां नायनो किन्तु मा जायगानिमोन आं नामखौनो मिथियासै आरोना गोदान माने थांनाय आंबो बेबायदि जाबाय उनफोराव मिथिबा बेलेग भिडिअफोराव खिथासिगोन दे आंबो नायलांबाय था मोजां आरो किन्तु नैबे ड्रेन जावदों गोदान दाउजें लामा गाइस दाउजें लामा जों जि जायगायाव थांबाय थादों आरोना बे जायगाखौ मोननो आरो बारा गोबाव गैथारला मोनथारसिगोन आरोना थांबाय थादों हाजोआ बारा गोजान गैया खिन्थु जों हाजोसिम थाङा दिनै नै मोनथारसिगोन बे लामाया दाउजें मोनहैनो दै आंबो थांफेराखै दाउजें उनाव थांगोन आरोना उनाव थांना खिथिगोन फाइनेलि जि जायगायाव हायदों जों मोनफायबाय बेनिफ्राय हाजो दोङो बारा गोजान गैया हाजोआ ससे थांबावबा आधा किल'मिटारसो थांबावबानो मोनगोन खोमा किन्तु जों दिनै थांला उनाव जों थांगोन उनाव खिथिथारगोन गेरान्टि खिथिथारगोन उनाव बरिया भिउसा बरिया भिउ बमा गावबाय खाथि आयदोंदां हामा सान्दुं गोसा मेगना नायनो हालायाखै नायलाय साना आयौ जोमैयानो थोबसेबो गैया सामोनदोंसिगोन ना बरिया Commander, saya ke tahu na, Puria. Goreng daku. Guys, जाखां गलायबाय नै दाउदैबो दङमोन पलारबो दै नै जाग्राफोरा थांनोसै न'आव थांनोसै एबाराव थांनोसै
हायदोलै हायदो थांनोसै मोनाबाय थांबायनो ओइ लायला मोनसे बिदा दे ए खरसायाव होजायो आरो बेलथाय खाग्रा बाजार बेनिफ्राय खाग्रा बाजार मेन गराय दाखोन्दासो मोनदों बे गराय दाख नोंसोर सांबायमोन ने होद मिथिया बिसोरो थांखै बिजयमोना नैबे जाबाय आमलाइगुरिनि साब्लाय बागान आरो नायलांबाय थानि आमलाइगुरि साब्लाय बागाननिफ्राय नैबे आमलाइगुरिनि सकका साहा दखान दङ नै मोजां नाय साहा दखान न'बो दोङो थाग्रा न' नैबे आरो खाग्रानि साब्लाय बागान मोजां नाय बिराद गुवार खिन्थु आं ससेल' लाबाय आरोना आइरनबारियाव बल खेला जादोंमोन नायदो जोब्बायदां जों लेट जाफैबाय फरासुब्रि सिनायनाय नुरबायलां एगेन्सखौ एगेन्सआ मामोन बेबा फरासुब्रि नारिकल माखा मोनदांलै आइरनबारि फिल्ड गेरजा आइरनबारिनि गेरजायाना पजिटिभआ गैला फायै देउलगुरि सखा मोनफैलायबा मोनांबाय नायदुलगुरि सखा ब्रिज दोङो ओरैबो ब्रिज दोङो गुरि सखाया हारसिंगानि दाउ दिपु हायै मोना फैबाय नै ओमफ्राय नै दासो जोंहा डायमन्ड इंलिश स्कुल हरसिंगा डायमन्ड इंलिश स्कुल मोनदों दिनखौ आरोना खिन्थु भिडिअआ बेनिफ्रायनो जोबसिगोन आरोना भिडिअखौ आं होला बेयावनो फोजोबबाय मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो